खुलुमबाय। आंनि अनजाग्रा बिमा बिफा, बिदा फंबाय, बिब' बिनानावमोन, गिबि गिबियावनो आं दिनैनि बे रैरुब बेलासिनि अननाय गोजोननायखौ नोंथांमोन बयनोबो आं बावग्रोहरबाय। दिनै आङो मोनसे गोदान टपिक लानानै फैलायबाय। बेखौ नोंथांमोना अननानै मोजाङैनो नायलांदो आरो खोनासंदो। सासे गामिनि बोराय, बिथाङा माबा मोनसे खामानिनि थाखाय बियो टाउनाव थांदोंमोन। जेब्ला बियो गावनि खामानिफोरखौ फोजोबखांनानै जेब्ला बियो मेंनाय मोनो, अब्ला बियो मोनसे साहा दखानाव हाबबाय आरो बियो जिरायनानै माखासे जाग्रा आरो लोंग्राखौ अर्डार खालामबाय आरो दसेनि उनावनो जाग्रा मुवा बेसादफ्रा सौफैबाय, साहाखौबो लाबोबाय। जानायनि सिगां, साहाखौ लोंनायनि सिगां बे मानिजाथाव बोराया मोजाङैनो बियो गोसो फोथायनानै मोजाङैनो बियो क्रुसनि सिनखौ दानबाय जानायनि सिगां आरो बियो मेगन मेसेबनानैबो मोजाङैनो आर'ज खालामबाय। जेब्ला बिखाङो बियो गावनि अर्डार होनाय माखासे मुवाफोरखौ, जाग्रा बेसादफोरखौ बियो मोजाङैनो खुसियै जाबाय, साहाखौबो लोंबाय। बे मानिजाथाव बोरायनि साखाथि फाखाथि माखासे सेंग्रा सिख्लाफ्राबो जादोंमोन, साहाखौ लोंदोंमोन। जेब्ला बिसोरो बे बोरायखौ मेगन मेसेबथाबलायनानै क्रुसनि सिन दाननानै बिनायखौ नुयो, अब्ला बे सेंग्रा आरो सिख्लाफ्रा बे मानिजाथाव मानगोनां बोरायनि सायाव थाथ्था खालामनो हमबाय, मिनिनो हमबाय आरो बिसोरो बुंबाय, हे बोराय, नोङो दाबो बे आथिखाल सोखो मोखो मुगायाव दाबो बिन्थि बिबावो नामा? आरो नोंनि न'खरनि मानसिफ्राबो बयबो जानाय आरो लोंनायनि सिगां बिन्थिखौ बियो नामा? बेबादि होननानै बे जोहोलाव सेंग्रा सिख्लाफ्रा बे मानिजाथाव मानगोनां बोरायनाव बेबादि प्रस्न'खौ सोंबाय आरो बे बोराया गुरैयैनो रागा जोङालाबानो बियो बुंबाय, औ बाबु आरो नानिमोन, आंहा आंनि न'खराव गोबां दङ, बिसोरबो बिन्थिबो बिया आरो बिसोरो प्रार्थनाबो खालामा, ओरैनो नोंसोरबादिनो जायो। अब्ला बे जोहोलाव सेंग्रा सिख्लाफ्रा सोंबाय, सोर सोर बिसोरलाय? अब्ला बोराया बुंबाय, आंनि सैमा खालु, मावजि, अमा बुन्दा, आंनि अमा खासि आरो आंनि अमा बिमा आरो बिनि फिसाफ्राबो जानायनि सिगां लोंनायनि सिगां बिन्थिखौ बिया। अब्ला बेखौ खोनानानै बे जोहोलाव सेंग्रा आरो सिख्लाफ्रा ओरैबायदि अखमान मोनबाय, ओरैबायदि लाजिखांबाय, बिसोरो गाव गावनि खर'खौ गंस्रिनानै बिसोरो सिरि थाबाय। नोंगौ आंनि अनजाग्रा बिमा बिफा, बिदा फंबाय, बिब' बिनानावमोन, जेब्ला जों जानायनि सिगां बिन्थिखौ बिया, अब्ला जोङो नैबे बोराय मानगोनां बोराय बुंनाय बायदि जागोन। बिनि न'खराव सैमा खालु, मावजि बुन्दा, अमा बुन्दा, अमा खासि, अमा बिमा आरो बिनि फिसाफ्राबो बिन्थिखौ बिया। जोंबो जेब्ला जानायनि सिगां बिन्थिखौ बिया, जोंबो बेफोरबादिनो जागोन, जिरादफोरबादिनो जागोन। आरो आंनि अनजाग्रा बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोन, जोङो बाइबेलाव डाइरेक्टयै जानायनि सिगां प्रार्थना बा आर'ज गाबनायखौ मोनाब्लाबो जोङो मोननो हायो माथायनि 14 बालाब 19 सिरियाव, जेब्ला जिसुआ 5000, 5000 सुबुंफोरखौ बियो जाहोदोंमोन। बिनि सिगां जिसुआ अखोराङाव नायदावनानै बियो गावनि बिफा इसोरखौ हामबाय होदोंमोन आरो बिनि उनावसो बियो बे सिथाव आरो माखासे नाफोरखौ राननानै बे 5000 सुबुंफोरनो जाहोदोंमोन। आरो जोङो नैथियाव फरायबावनो हायो मारकुसनि गाहाम बाथ्रायावबो 8 बालाब 6 सिरियाव, बेवहायबो जिसुआ 4000 मानसिफोरखौ बियो जाहोदोंमोन। बे समावबो बे सोरगोआव नायदावनानै इसोर आफाखौ हामबाय होनानै बियो 4000 मानसिफोरनो बे जानायखौ जाहोदोंमोन। जों बेनिफ्राय मोनथिनो मोनो, जेब्ला जोङो ओंखाम जायो, नङाब्ला साहा लोङो, आरो नङाब्ला बेफोरबायदि मुवा बेसादफोरखौ जायो, जों इसोरखौ हामबाय होनांगोन। मानो होननानै बुङोब्ला बे बुहुमाव हाजार हाजार मानसिफ्रा बोथिसेखौबो मोनजाया, बिसोरो उखिनांनानै थायो, रसा नांनानै थायो। बेबादि समाव जों इसोरखौ हामबाय होनांगोन, बिनांगोन आरो जों मोजाङैनो जानांगोन। जानायनि सिगांल' नङा, जुदि जोङो गुबुन जायगायाव दावबायनो सानदोंब्ला जोङो इसोरनियाव आर'ज खालामनांगोन। आरो जोङो माबा मोनसे खामानि मावनो थाङोब्ला बे खामानि मावनायनि सिगांबो जों इसोरखौ हामबाय होनांगोन आरो बिनियाव आर'जखौ खालामनांगोन। आरो उन्दुनायनि सिगांबो जोङो इसोरखौ हामबाय होनांगोन। सानसेमानि सानसे थाल्ला जों साफ्रोमखौबो मोजाङै मोजां लाखिबाय आरो बे मोनायावबो जाहाथे अनसुला इसोरा मोजाङैनो लाखिबावो, बिनि थाखाय इसोरखौ हामबाय होनांगोन आरो आर'ज गाबनांगोन। दा बिनिखायनो आं नोंथांमोन बयखौबो खावलायो, बिसेसखरि जानाय लोंनायनि सिगां, दावबायनायनि सिगां, उन्दुनायनि सिगां आरो जिखुनु जाया खामानि फिसा हग गिदिर हग मावनो थाङोब्ला इसोरखौ गोसोखां, इसोरनियाव आर'ज खालाम, बि, आरो निस्सय इसोरा नोंथांमोन बयखौबो आरो आंखौबो जों बयखौबो हेफाजाब होगोन। आरो बेबादिनो जोङो बे संसाराव मोजाङैनो आगानखौ सुरलांनो हागोन। बिदिब्ला फैदो आंनि अनजाग्रा बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोन, जोङो बावनो नाङा, बानो नाङा आरो जोङो आर'जखौ गाबदिनि आरो बेबादिनो खुसियैनो बे संसाराव जोङो थादिनि। आरो खेबसेबाव खुलुमबाय, हामबायसै, गोजोन हर।